फ्रेंड्स नोंथांमोनाबो कमेडि एबा जायखिजाया भिडिअ बानायोब्ला बे भिडिअखौ नायलां मानोना नोंथांमोननि थाखाय जोबोद इम्पोर्टेन्ट। तो फ्रेंड्स नोंथांमोना जे भिडिअ बानायो बेयाव बेकग्राउन्ड नॉइसखौ एडिट खालामथारनांगौ नङाब्ला भइसफ्रा क्लियर फैया। बेनिखायनो नैबे भिडिअआ नोंथांमोननि थाखाय जोबोद गोनांथार। तो फ्रेंड्स सोरबाया एडिट खालामा, बेनिखायनो नैबे भिडिअनि गेजेरजों आं नोंथांमोनखौ फोरमायनो होनना सानदों। तो फ्रेंड्स आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो हायोब्ला खनसे लाइक खालामना हो। तो गोजोननाय थागोन। तो फ्रेंड्स भिडिअखौ नायलांबाय था, जोबजासिम नायलां, नङाब्ला बुजि मोननाय नङा। गोजोननाय थागोन। तो फ्रेंड्स भिडिअनि बेकग्राउन्ड नॉइसखौ रिमुभ खालामनो थाखाय नोंथांमोननो एप्लिकेशननि गोनांथि जागोन। बे एप्लिकेशननि मुङानो जाहैबाय बेयाव सार्च बाराव थुनानै नोंथांमोना बेखौ इनस्टल खालामनानै ला। मोनसेया जाबाय लेक्सास एडिटर, बेनो मोनसेया जाबाय बेनो। आंना अलरेडि इनस्टल खालामखानाय दङ, नोंथांमोना बेखौ इनस्टल खालामनानै ला। तो आरो मोनसे एप्लिकेशननि गोनांथि जाबावगोन, बेनि मुङानो जाहैबाय MP3 भिडिअ। MP3 भिडिअ होननानै सार्च खालामनानै हो, होनब्लानो फैगोन। बेनो नोंथांमोना बे मोननै एप्लिकेशनखौ इनस्टल खालामनानै ला। तो होनब्ला आङो एप्लिकेशनखौ नोंथांमोननो अपेन खालामनानै दिन्थिनोसै, जाहाथे नोंथांमोनाबो मोजाङै बुजियो आरो भिडिअखौ स्किप दा खालाम नोंथांमोन, मानोना नोंथांमोनाबो मोजाङै बुजि मोनो। तो फ्रेंड्स थ'दो आं एप्लिकेशनखौ अपेन खालामनो। तो फ्रेंड्स गिबियावनो नोंथांमोना बे एप्लिकेशनखौ अपेन खालामग्रो, MP3 भिडिअ बेखौ अपेन खालामग्रो। बेनि उनाव नोंथाङा जायखिजाया भिडिअखौ चुज खालामनानै ला। तो आंनाव बैयाव मोनसे भिडिअ दं, आं दानिसो बेखौ शुट खालामदों। तो फ्रेंड्स नोंथांमोना बेखौ बिदि चुज खालामनानै ला। बेनि उनाव बेखौ MP3 खालामनांगौ। तो फ्रेंड्स MP3 खालामनायनि थाखाय बै ACC बेखौ इनेबल जाना दं, बेखौ अफ खालामनानै हो, MP3 आव खालामनानै हो। तो फ्रेंड्स बेनि उनाव कन्भार्ट बेखौ खालामनानै हो, होनबानो बेयो MP3 जाहैबाय। तो फ्रेंड्स बेयो सेभ जानानै थांबाय। बेनि उनाव फ्रेंड्स नोंथांमोना लेक्सास अडिअ एडिटरखौ अपेन खालामदो। आं होनब्ला अपेन खालामबाय। अपेन खालामनायनि उनाव नोंथांमोना बै गोजौ सेन्टाराव अपेन होननाय मोनसे अपसन नुदों, बेयाव खनसे क्लिक खालाम। बेनि उनाव बैनो आंना भिडिअ दानिसो आङो MP3 बानायनाया बेनो गोजौआवनो फैखायो। तो आं बेखौ चुज खालामनानै लाबाय। बेनि उनाव अपेन खालामनानै हो। तो जोंहा बेयाव टाइमलाइनाव फैबाय। तो फ्रेंड्स जोंनाव बिदि टाइमलाइन फैबाय। तो नोंथाङा बेखौ खोनासंनो हागोन। फ्रेंड्स नोंथांमोनाबो कमेडि एबा जायखिजाया भिडिअ बानायोब्ला बे भिडिअखौ नायलां, मानोना नोंथांमोननि थाखाय जोबोद इम्पोर्टेन्ट। तो फ्रेंड्स होमबा जोङो बेखौ बेकग्राउन्ड नॉइसखौ जों बोरै रिमुभ खालामनो हायो बेनि फारसे सावरायनोसै। बेनि थाखायनो नोंथांमोना बे वाइट बटन दं बेखौ खनसे क्लिक खालामनानै हो। बेखौ खनसे क्लिक खालामनायनि उनाव बै 3 डटआव खनसे क्लिक खालाम। बेनि उनाव इफेक्ट्सआव खनसे क्लिक खालाम आरो बेनि उनाव नॉइस रिडक्शन बेखौ खनसे क्लिक खालामनानै बेयाव नोंथांमोना जाबायदि गोसो बेखौनो मिलायनानै खालामनो हागोन। तो आं होनब्ला नायनोसै। अरिजिनाल भिडिअ बेयो। आं दायो बेखौ बेकग्राउन्ड नॉइसखौ खोमोरनानै नोंथांमोननो दिन्थिनोसै। बेखौ एसे खमायनानै हो। बेखौ 20% लाखि।
बेखौ 25 लाखिनांगौ। तो फ्रेंड्स बेखिनियानो नोंथांमोना बेखौ एप्लाइ खालामनानै हो। तो फ्रेंड्स बिनि उनाव सेव होननाय गोजौआव जोंहा अपशन नुजाखादों, बेयाव खनसे क्लिक खालामनानै हो। बेनि उनाव नोंथाङा बेखौ नोंथांनि गोसो, आं जायखिजाया आं लिरनानै दोननोसै। तो फ्रेंड्स आरो जोंहा बेयाव गाहायाव सेव होननाय मोनसे अपशन दंखायो, बेखौ खनसे क्लिक खालामनानै हो, होनबानो जोंना बेयो सेव जाहैबाय। तो फ्रेंड्स बेयो सेव जाहैबाय जोंना। तो फ्रेंड्स आरो मोनसे बाथ्रा बाव, बै जों बैकग्राउन्ड नॉइसखौ रिमुभ खालामनाय, बैकग्राउन्ड नॉइस रिमुभ खालामनाय बे अडिय'खौ जोङो बोरै भिडिय'आव सोनानै होगोन बेखौ नायलांदो लोगोफोर। बेनि थाखाय नोंथांमोननो काइन मास्टार नांगौ। जायखिजाया नोंथांमोना भिडिअ एडिटर बेखौ नांथारगौ। तो आंनाव काइन मास्टार दं। नोंथांमोनाव काइन मास्टार गैयाब्ला बेखौ इनस्टल खालामनानै ला। बेखौबो आं बे काइन मास्टाराबो भिडिअनि डिसक्रिप्शनाव दं। तो फ्रेंड्स होनबा आं काइन मास्टारखौ ओपन खालामसै। प्लास सिम्बलाव खनसे थुनानै हो, बेनि उनाव एम्पटी प्रोजेक्ट। बेनि उनाव नोंथांमोना बैकग्राउन्ड सायख'नांगोन। तो आंनाव बे बैकग्राउन्ड दंखायो। आं बैकग्राउन्डखौ बेखौनो होथ'बाय, ओरैनो सिम्पल। बेनि उनाव नोंथाङा लेयाराव थांनानै भिडिअखौ चुज खालाम। तो फ्रेंड्स बेनोमोन आंना भिडिअआ। आं बेखौ फुल स्क्रिन खालामबाय। तो फ्रेंड्स आंना बेनोमोन भिडिअआ। तो आं बेखौ प्ले खालामनानै दोनथ'नोसै। फ्रेंड्स नोंथांमोनाबो कमेडि बा जायखिजाया भिडिअ बानायोब्ला बे भिडिअखौ नायलां, मानोना नोंथांमोननि थाखाय जोबोद इम्पर्टेन्ट। तो फ्रेंड्स बेयाव जोंना एसेबाबो दावराव खोनादों, माने बाहेरनि बारफोरनि आवाजआ एसेबाबो खोनादों। बेनिखायनो बेनि साउन्डखौ गासैखौबो ल' खालामनानै होजोब। मानोना जोंहा बेलेग बैकग्राउन्ड नॉइस रिमुभ खालामखानाय अडिय' दं, बेखौ जोङो सोनानै होगोन। बेनि थाखाय नोंथांमोना तो फ्रेंड्स दायो जोङो दानि बावैसो जोङो बेनि जे बैकग्राउन्ड नॉइसखौ जों रिमुभ खालामदोंमोन, बे अडिय'खौ जों बोरै लाबोगोन नायलांदो लोगोफोर। तो बेनि थाखायनो बे अडिय'आव खनसे क्लिक खालाम। बेनि उनाव नोंथांमोना फोल्डाराव थांनानै बबेयाव दोनदोंमोन बेखौ नागिरनानै ला। तो आं भिडिअ एडिटर बेयावनो दोनदोंमोन। तो फ्रेंड्स बेनो आंना। बेखौ प्लास सिम्बलाव थुनानै आं बेखौ सेलेक्ट खालामनानै लाबाय। तो फ्रेंड्स दायो नायलांदो। फ्रेंड्स नोंथांमोनाबो कमेडि बा जायखिजाया भिडिअ बानायोब्ला बे भिडिअखौ नायलां, मानोना नोंथांमोननि थाखाय जोबोद इम्पर्टेन्ट। तो फ्रेंड्स बेयाव आरोबाव जोंनो बैकग्राउन्ड मिउजिक नांबावगौ। जों बेनि थाखाय आङो मोनसे बैकग्राउन्ड मिउजिक होनानै होनि। आं बे बैकग्राउन्ड मिउजिकखौ चुज खालामबाय। बेनि उनाव बेखौ बैकग्राउन्डखौ इनेबल खालामनानै हो। बेनि उनाव बेखौ बेनि साउन्डखौ एसे खमायनानै हो, 32आव दोन। बेनि उनाव बेखौ नाय। नोंथांमोनाबो कमेडि बा जायखिजाया भिडिअ बानायोब्ला बे भिडिअखौ नायलां, मानोना नोंथांमोननि थाखाय जोबोद इम्पर्टेन्ट। तो फ्रेंड्स नोंथांमोना जे भिडिअ बानायो बेयाव बैकग्राउन्ड नॉइसखौ एडिट खालामथारनांगौ, नङाब्ला। तो फ्रेंड्स नोंथांमोना बुजि मोनाखैब्ला आंखौ हेल' फ्रेंड्स नोंथांमोना बुजि मोनाखैब्ला कमेन्ट बक्सआव सोंहरजागोन। बेनिखायनो दिनैनि भिडिअआ एसेयावनो फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों।